ब्राथारने नेहोबाय थानानै साला नेहोबाय आंखौबो लोंहोदो नुदोंना सासे मा खालामबाय थादों बिराद गेलेनो मोजां मोनदों आरो बियो बिराद जाथारबायसो बियो एसे फाल्थु जाबाय मानसिया बेखौ तेजपुराव लांनांसिगोन बेखौ तेजपुराव थांगासिनो फ्रेन्ड्स जोङो दायो मानि थाखाय थांदों दा नुगोन नायदो भिडिअखौ स' स्टे टिउन टाउनाव मानो फैदों जोङो हाय फ्रेन्ड्स नै जोङो दायो गोजौआवहाय सानै मानसि दङ बेखौ लोगो हमहोगासिनो आं नोंसिनो गोजौआव र' नुसिगोन नै नायदो सोर सोर दं बिराद फाल्थु बिसोर सानै मानसिया ओइ नै जादों रायख'आ गावल' नोगोद जादों गावल' बिराद जाबाय दै बिसोर सानै मानसिया बे आरो पेटलाबाय ओइथिं दङ नै गावल' लोंदों रायख' बायदि गावल' लोंदों ओंखाम उखैनो आंना जाथारला आंबो लोंहोलाय ब्राथारने नेहोबाय थानानै साला नेहोबाय आंखौबो लोंहोदो आं लोङाखै नै बिसोर सोर होलाय मालिकआसो होनो आं मिथियालै नोंनिफ्राय लोंथारगोन मालिकआ आंनो साहा लोंहोदों थेंक इउ स' माच राजेश सा हेलौ आखायानो गैया बेना आखायानो जलायसो माथो नुदोंना सासे मा खालामबाय थादों बिराद गेलेनो मोजां मोनदों आरो बियो बिराद जाथारबायसो फाल्थु जाजोब्बाय सयासोममोन जोबोद मोजां नै जायगाया नायदो ओरै मा ड्रेस नांगौ विन्टार सिजन फैबाय नै जेकेटबो मोजां फैगासिनो जेकेट ओरैनिफ्राय नायनो हागोन वाव जेकेट दायो नायनि बाहेरनि भिउखौ फ्रेन्ड्स नायदो धेकियाजुलि टाउननि बाहेरनि भिउखौ धेकियाजुलि टाउन गाइस बियो गोजौनिफ्राय देखायदों नै औ so awesome man so awesome बाइकआ नै गाहायाव दोनबाय विन्टार सिजन फैबाय गाइस नै जेकेट नायलाबायफैदोंमोन बाट नायबावनोसै फसायनाय जेकेट मोनथ'वाखै ओरै नै बे सिङाव गोबां दङ स' नायबावनोसै फसायनाय मोनो ना मोना नायनि फै वाव so awesome man जेकेटआ नै जोबोद समायना दंखायो माने आपडेट खालामनांगौ खिन्थिखानायलाय टेनसन जादों दिनै गेन्द्राया नै टेनसन बियो एसे फाल्थु जाबाय मानसिया बेखौ तेजपुराव लांनांसिगोन बेखौ तेजपुराव सिफायनांगोन ना ओरैजाय उल्था ओरै फिर चले बाय बाय hey guys ऐसे चलो ओंखारबोबाय जोङो गाइस न'निफ्राय ओंखारबोबाय जोङो जोबोद मोजांमोन स' नायनो हागोन नै बेनो मला जों दायो ओंखारबोबाय थांनोसै ओरै गाहायजों स' लोगोफोर ओंखारगासिनो नै आङो दायो गाहायाव दहाय गाखोलांदोंमोन ना ओंखारबाय बेनोमोन जों हाबफैनाया गोजौआव बेनो ओरै थांनानै
लेफ्टजों गाखोलांनांगौ होमबानो स्टार कालेक्सनखौ मोनहैगोन धेकियाजुलि टाउनाव मोनफैबाय पकरि गुदुं गुदुं जानोसै गाइस एवगासिनो नै जोंना बिथां फेटलाया जाहोगोन दिनै पार्टिखौ गिम्बलबो लाबोबाय फ्रेन्ड्स नोंसो बायनांगौ नोंसो आं नङा बेयो गिम्बलबो लाबोबाय नै गिम्बल लाबाय एबार भिडिअ मोजां नुसिगोन बेनाव दासो रिसिभ खालामदों मैला नाङो दांहोबावाखै नुवाखै नुदोंना दांहोबावा रावखौबो मैला नाङोलै बाबारायो बाबारायो दे मामानो खिथाहैगोन आं नोंखौ होनबा पार्टिया बिनिफ्राय दिनै गिम्बल गोदाननि फेटलानि पार्टि ओइ वा जादों नै जोंना नोगोद जाखानायावबाथाय रावखौ फाथा बेयो सिगां खुगायानो जायगा गैला नै नोंबोथ' सिगां जाबायलै जानायजोंसो बोलो ना जानायजोंसो मानसि नामा उदैया बेखायनोथ' सानैनाबो देरहांबाय नै बेथ' बे नोगोद देरखाबाय 6 months 6 months आंखौ दिखोनांगौ only 2 months 2 months दे 2 months 1 month going to be out no जि दखानानो ओरै दङ बोखारथ'नोसै आङो बेखौ दायो थांनायनि लाहार फाहार जाहांबाय जों दायो थांनोसै फ्रेन्ड्स स' मोजां मोनोबा लाइक शेयार खालामदो आरो भिडिअखौ मा होनगोन चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो स' बाय बाय बिराद जादों बिसोरो आंखौ गान खालामदों